बेवाइजोंसो फिसिगोन जायो नै लोगोफोर आंहा दिहिरबिलाव थांनो एवगासिनो दं नै लोगोफोर दिहिरबिलाव बायनानै जाहैनांगौबा दरसेयावनो 100 थाखानो माथो नै बिथाङा फोरमायदों दहाय नंगौ दा ओंखायनो न'आवनो सेरसे बायबाय लोगोफोर सेरसे बायनानै न'आवनो एवना लांनो नागिरबाय नै एवबायबो आजां गाजां बेवाइया जानो दाहाथों होननानै मेजेमखौनो लाना फैबाय नै मेजेमखौ जानो हायाना आङो जानो हायाबा आंखौ सालिया साननानै मेजेमखौ लाना फैखादों नोगोर गाज्रिखा लोगोफोर आंना बेवाइया हाय लोगोफोर नै जोंहा दा दिहिराव थांनो फैगासिनो दङ लोगोफोर आं दहाय खिथाखादोंना नोंथांमोना न'आवनो बेदर खाजि एवलायलायनाय ओमफ्राय जों दा दिहिराव थांगासिनो दङ मा मामि एव दादिमोनखौ नाहरगासिनो दङ सिगांथिं गोदोना फोलावनानै नुवाखै बिसेमोनखौ माबायदि नाहरो डाइरेक्ट बबेबा भिडिअ लानोसैलाय लोगोफोर लामायाबो मोजां नङा ओरैबायदि खाथ्रा गोजौ गाहायहाय लामायानो मोजां नङा लोगोफोर बिराद माबा मा होनो समखयो ओमफ्राय गारि सालायनायाव भिडिअ लाबाय थाबाथ' मबाइलानो फिसायानो थल्ल' गलांलायगोन आरो लामायानो ओमफ्राय ना मा हनै जोंहा बेवाइजोंसो लोगोफोर आंना फिसिगिनिया सब समाय आंना फिसिगिनिया बेवाइजोंसो जाबाय थाखायो लोगोफोर ओमफ्राय ओरै सेंग्रा सानै थांबाय बिबोनांफोर लोगोफोर ओमफ्राय जों आरो मानसिफ्रा बांद्राय मेरला गैया आरो साब्रै साबाल' नामा लामाया नै बेबायदि आरो लोगोफोर कुट्रु कुट्रानो नै लोगोफोर थारैनो सफैबाय मानि मानसिफोरखौनो बिराद नुहरदों आरो बिसोर जायगाखौनो मोनगोन ना मोनलाथाय अयथासार मानसि नुहरदों लोगोफोर फिसा हैया जरै गाखोयो लोगोफोर हैया जरै बागुरुम्बा गाखो मा होनोमा हैया जरै बागुरुम्बा गान दामदों लोगोफोर ओमफ्राय हैया जरै गाखोयो लोगोफोर बेयाव जोंनो बिलुन बायनांगौनो बिलुन नामा मोनफैबायानो नै लोगोफोर गेस बिलुन गाखोदों मालाय नाब्रैमोन बहा आयु आलाय माने सिगां बांमालै सना नै गन्थ'आ मारै जाजोबखो नालाय सोर मानसिफोरखौनो रोबै सिमलायो आजां आजां बुरखाना मानसिया ओमफ्राय हारसिं गिदिंलागासिनो आं जायगाखौनो मोनासै लोगोफोर ओरै नागिरलाय थैसै जायगा नागिरबायनानै आसि गाबथालायनाय सालायबोगासिनो गोसोआव जायगाखौनो नागिरबोनासोगानो आलाखौला दंलाजोबो नै न'आय मारै जाखो बेवहाय जोंना गारिखौ हा जायगा नागिरबायना मोनासै जोंहा मामि दादि जोंबो जालाय सानदुंआव जानोसै आरो बावनो जायगाखौनो मोनासै ना लोगोफोर बाहायनो जानोसै नै उफाय गैला जेरैबो मानसि नै लोगोफोर मालाय जायगा मोजाङाव लाफैजोब्बाय मानसिफ्रा जायगा मोजांखौनो मोनफैयासै नालाय ओरैबो मानसि जेरै मानसि लोगोफोर बैथिंथ' बिराद बिहिर ओरै बैथिंबो बिहिर ओमफ्राय जायगाखौ मोनासै नालाय जोङो
Thôi nhưng mà thì nó có lẽ là खानायासो बिरबोजोबनानै जेथो जाबोजोब्बाय नै बोरैबा खानायाव बिरि हगारनाय बेवहाय मुंदांसिना बेवहायसो ना औ जायगाखौ मुंदांसिना जोंहा फुङाव फैबाय नालाय लोगोफोर नै बिराद फुङावनो फैबाय नालाय जोङो बे जायगाखौनो मोननो नागिरासो फुङाव फैनायखायनो होथेना जिरायनांबाय नै जोंहा नै ओरै गंसे गंथाम नालाय गारिया थाब फैनो रोङासै नालाय जोंना संनाय खावनाय गैया लोगोफोर नै न'आवनो बानायनानै लाबोजोबखादो आरो नैबे बेवहाय सनिया जोंना नोगोरखा नालाय एवलु सावलुआव दे बर'ना बे दैसो माबा बिरदों सिखिरि नायनोबा आयै दाना मा जाखो नायलाय फाग्लाफोरखौ गेजेराव लानो थिनखाबाय आं लाया गेजेराव लाबानो मेल्ला लायानो नुवाखै बाज्ल' जाबाय बाज्ल'खायो लामायानो ओइ लामा बैहाय बाग्लायबाय फैनोबा फुङाव फैनांगौ लोगोफोर एसे फुङावनो होमबाना जायगा मोनो आरो आरामनो ओमफ्राय जायगायानो गैया नै जोंहा मोनफैयासै नामा बेलासिनानो फैनानै जायगा मोनफैयासै टाइमानो एकथासो जाखाबाय होगोरखासोखा नै जोंना ओंख्रिया बिदैया माबायदि गोग्लैबोजोबखो नै फैगासिनो दं मालाय लोगोफोर बिरबोगासिनो दङ नै जोंनि खाथियावसो बाग्लाय फैगोन बे ना बाहायनो बारा गोजान नङा नामा नै जोंना लागायहांबाय आयु बेवाय आयु बिदि जायो नै दैयाथ' गुदुंसो दै गुसु लाबाख ना बे माबानि थाखायनो दाउखौ फैयामोन दाउखौ फैयामोननो बेखौ लोगो लाबाय थायो आंथ' भिडिअखौ देखायगार नै रायखुमादों होननानै मामा दुद' बाबा लुगुसा नामा गराय गारि फैबाथाय गाखोथारदों सानजों जानोसै र' बोला फाथानांगौ ना आं सिखोबा नुदोंमोनलै बरा फाग्ला लाबाखै गारबा थाखाय गारि सालायबाय बिराद गारबा सालायबाय दा साया जाबाय एथ' हाद्रियाव आंखौ गोदै लागोन बे मा जानांगौ बे लानानै गोदावसो दं ला दे लाबाय था नाब्लायाव गुना लादों न' बहुत नाब्ला नांला बिदिसो नाला आं न'आव होनबालाय खिबलाबायनो हागौ आं न'आव फैजाबाय खिबलाबायनो हागौलै guys ओइ जे बेवहाय गयला बिदैजोंसो गोथाव जायोलै दाबा गिलिचा नांला एबार बिदिंबाय बिदि जाबाय हो गया ayo आंनि ज'र' गोसाव हरखासिनो माने जौ लोंलायलायो होननानै जौ लोंनाया जाबाय जाखाङाखै आंनि सिगाङाव नुखासिगोन मुलिनि हिनजाव बेवाइ नोंब'बो बोथोलाय लोगो मा होनदों मोसानाङा मानो मोसानांगौ नै आगाव मोसानाङा आरो मोसानाङा गासिबो दं लोगोफोर मा होनदों मोसानाङा मानो मोसानाङा मोसागोन आं जोब्बाय नै जोंहा लोंखांबाय
एबारसो बेरायनोसै लोगोफोरजों बेरायाखै डाइरेक्ट बेहायनो फैदों नै गराय गारिफोरखौ ओइलाय गाखोनोसै बेहायनो गाखोगोन फैदो नै लोगोफोर मामिया होयो जरै गाखोन होनदोंमोन नालाय गरायखौनो गाखोबाय मा गराय गारि गाखोबाय ना बेखायनो जरै गाखोन होननानै उननिफ्रायनो गाखोनो होनदोंमोन नालाय गराय गारि गाखोबाय मोजां मोनदों दे आयौ नोगोर खुथ्रा सयथिबो मबाइलबो फिसाबो मानसिबो थलथबसो गलांहोखागोन गोजाखाय हारसिं थाबाय थानो बानानै नै सासे लोगो लेंहरदों आङो दिब्लायनो फैद' हा आं हारसिं थानो बाथारबाय हौवाफोर गोजासो बेवाइमोनजों हारसिं थानो बाथारबाय आं बेवाइमोनसो फैदो हासु ओंखारथारबाय आं हासुग्रोसै बै हासुग्रा नङा जिनायसोदां नुहुरलायनायसो हनै खोबथेनाय नङा बै हासुसो बोरै बिथिं दंना अफाय बैहैलाय मा दं रैखाथियाव फैथारबाय लोगोफोर बेरायनो अखा ए दङ दा हाजो बेहायनो थायो दा नावआवनो गथ' लानोबा बैयाव लाहैदो नाव गाखोनोसै नै लोगोफोरा ओमफ्राय उन्दै लानानै गाखोजागोन दा बेसे गोजान थाङो बेबा गलांबा मा जानांगौ बोरैबा आं गिलायबो लांहाय लोगोफोर गाखोनो बोरैबा मोनो गाखोनोसै आरो होमबाबो फैबाय नालाय फैबाय बेहायलाय मा ना बिदियावबो गाखोयो ए ना ना हमग्रा ए गाखोनो लुगैयोना नै बे मोनसे खालि दंमोन आंनाव हौवाफ्रा फैथ'वाखै Debung jauh nanti, hah? Nilai biaya nilai, debung jauh sih lah. Nau kaki ni bisa saja, gorai gari gitu kakak mereka baik. Kuya suruh kakak nu bercari menang nasi saja. Mana? Kuya suruh dia sana mana neng? Jauh nau kakak sih. Nau kakak sih nama. Ini kakak marwai nabi wajib nggak? Kakak ni Ani kacau. Dabung mana dulu? Dabung jauh nunggu lagi. Nama? Aku suka. Betul mobil itu mana deh? Mobil kalau Nalai, cara baca kita umba. Rislari. Đây là vật khát bay đâu à? Hả?
Ten. Oh. मोनागुलायबाय नै लोगोफोर नै फिसिगिनिखौ गारनानै फैबाय जोङो लोगोनो खमलाबायना लांसै एसे नावआव फ्रियावनो गाखोनो मोनबाय नालाय लोगोफोर होनला मोजां ला अबहाय बायनाय जायो मेरलाथार दखानानो गासिबो बर'जोब रानखासिगोन बेनिखौ लाना बेनिखौ लानो होननायसो आङो मालायनिफ्रायसो मोननायहाय थैजानाय नङा मालायनि मोननायसो आङो अबे बेनो खमला लानोसै नो खमला बेसेबां फागायाव आयु 100 थार खम गैया हा थाइबेसे बारा हरो हा फिसा साइजखौ 8 हरदों बे फिसा साइजखौ बे गिदिरखौ 6 हरदों 6 थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा दं 7 हरदो मोनाखाबायना दालाय 7 हरदो दे 10 हरबाबो लस गैबावलासो दां 10 हरबाबो 2000नि ला 21नि लाबोदों औ 2000आनो दाबो सिखाराखैना बिदिनो जायो बिदिनो जायो बेखौनो लांसै दे बिदिनो हरलाबायबाय बिदिनो जायो लाब लस थायो दखान होबा थाइबेसरखौ 7 बिदोंमोन आङो औ नङाबा औ मोजां जोबखाना औ लाबाय गासिबावबो बर' बेखौ लानो उगो दोननोसो जायोना अननो ओंखारलायलांना औ औ नाहरफ्लाङो औ